दिनैनि मुगायाव गोबां सुबुंखौनो महरगिरि जानानैबो गावनि जिउआव जाफुंसार जानो हानायखौ नुनो मोनदों। आथिखालनि लाइमोनफोरखौ महरगिरिनि फारसे गोसो बोहोनो बाक्सानि बरमायाव जि साननि हाबाफारिजों सोलिगासिनो दं एक्टिं फोरोंथाय मावबादा। एक्टिं एबा बावथिनाया मा? एक्टिं एबा बावथिनाखौ माबोरै खालामनांगौ? बेनि सोमोन्दै मिथिहोनो थाखाय बाक्सानि बरमा दख'रा एबसुनि मावख'नि सेराव थानाय जौसाङाव सोलिगासिनो दं एक्टिं फोरोंथाय मावबादा। जिरसं थियेटार गुवाहाटी आरो बड'सा डान्स एकाडेमि बर्मानि बानजायनायाव 17 जुलाइनिफ्राय लानानै 26 जुलाइसिम सोलिगोन जि साननि एक्टिं फोरोंथाय मावबादाया। बे फोरोंथाय मावबादायाव बाक्सा जिल्लानि अनगायै आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो बे फोरोंथाय मावबादायाव गोबां सोलोंसाफोरा बाहागो लाफैदों। सोलिबाय थानाय एक्टिं फोरोंथाय मावबादायाव गाहायै फोरोंगिरि महरै बिबान लागासिनो दं नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्ली आरो डिरेक्टर जिरसं थियेटारनिफ्राय रबजिता गगै, एक्टर डिरेक्टर जिजुस खरकेटारि, एक्टर करिश्मा बर', नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनिफ्राय जयन्त बसुमतारी, MA इन MMC डिप्लोमा इन सिनेमा इन डिरेक्टर मिशेल मुसाहारि, NSD सार्टिफाइड चिल्ड्रेन थियेटार एक्सपार्ट TIE निफ्राय कैलाश दास बिथांमोन बिबान लानानै फोरोंगासिनो दं। लोगोसे बे एक्टिं फोरोंथाय मावबादाया फैगौ 26 जुलाइआव जोबफैगोन आरो मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरनो गासैबो गांफा फोरमानलाइ हरफानाय जागोन होननानै मिथिहोयो करिश्मा बर' बिथाङा। खुलुमबाय गासैनिसिमबो। आङो दिनै बे वर्कशपआव बेखिनि स्टुडेन्ट मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। जोङो जोबोर खम समनि गेजेराव बे वर्कशपखौ प्लेनिं खालामनानै दिनै वर्कशपआ सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय बे वर्कशपआव जोंना फोरोंगिरि महरै आंल' गैया, नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनि फोरोंगिरि रबजिता गगै आरो जोंनिनो बर'निनो फावखुंगुर बलिउडआवबो बिथाङा एक्टिं खालामदोंमोन जयन्त नार्जारि आरो जोंनि बर'निनो बयजोंबो सिनायजानाय मोनथिजानाय फावखुंगुर जेसास खरकेटारि, माइकेल मुसाहारि आरो चिल्ड्रेननि थाखायबो जोङो एक्सट्रा टिचार लाबोनाय जादों कैलाश दास होननाय। बिथांमोना गोबां एक्सपिरियेन्स गोनां। आंथ' माने आंबो एक्टिंनि फोरोंगिरि होनना लानो गावखौनो लाजिनायसो मोनो। आं सासे फोरोंगिरि नङा, आंबो सोलोंगासिनोसो दङ। आं मोनफ्रोमबो खामानियाव माने एक्टिं मोजां मोनो नालाय एक्टिंआव एक्टिभ थानो होननानै आङो बे वर्कशपखौ जोंनि माखासे गथ'फोरा एक्टिं सोलोंजानो जोबोर गोसो जानानै थायो बा एक्टिं खालामनो गोसो, एक्टिंआ बिदि सोलोंनांगौ बेखौ गोबाङानो मिथिया, ओरैनो डाइरेक्टयै एक्टिं खालामनो लुबैयो, एक्ट्रेस जानो लुबैयो। आं सानबाय दा सामार भेकेसननिबो टाइम, गोबाङानो फ्रि थायो, बेखायनो जों मोनसे ज' जानानै बिदि एक्टिंनि वर्कशप होनो हायो नामा। बेनिफ्राय आं दा जोबोर गोजोननाय मोनदों। बिदिनो आं हानायखिनिखौ आं गुबुननिफ्राय जिखिनि सोलोंना मोनदों आं बेखिनिखौनो बिथांमोननो बा आंनि बेयाव फैनाय स्टुडेन्टफोरनो आं फोरोंगासिनो दङ। सानबेसे जागोन? बेयो जोंना 17 निफ्राय स्टार्ट जादों, 26 सिम क्लासा जागोन, 10 दिन जागोन। ओमफ्राय जोङो 27आवहाय बिसोरनि फाइनाल प्रेजेन्टेसन लागोन जोङो। 10 डेजआव बिसोरो मा फोरोंखो माने सोलोंनो मोनखो जों बेखौ खालामनो होनाय जागोन आरो लोगोसेनो बिसोरनो सार्टिफिकेटबो होनाय जागोन। गुवाहाटीनि जिरसं स्टुडिअ'निफ्राय बिसोरनि सार्टिफिकेटआ फैगोन आरो बेयाव जोंना गोबां आलासिफोर थागोन। आलासि महरै जोङो सानदों बर' फरायसा आफादनिफ्रायबो लाबोगोन आरो बर' साहित्य सभानिफ्रायबो जोङो आलासि हांख्रायहरनो सानदों। मानोना जोंना जायगाया बर' फरायसा आफादनि बे अफिसनि जौस्राङावनो जादों नालाय बिथांमोनखौबो जोङो लाबोनो सानदों आरो लोगोसेनो बर'मानि आबसु अफिसखौ आङो दिनैनि बे खौरांनि गेजेरजों जोबोर रोजा रोजा साबायखर बावहरनो लुबैयो। बिथांमोना आंनो बेखिनि जायगाखौ हगारना होनायखायसो जों दिनै बिदि एक्टिंखौ फोरोंनो हादों आरो लोगोसेनो जोंनि बर' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि आफादगिरि आरो नेहाथारि गासैखौबो आङो बेनि गेजेरजों रोजा रोजा साबायखर बावहरदों। आंखौ जागायनायनि सिगांनिफ्रायनो बिथांमोनाबो जोबोर खोथायै बाथ्रायै माबोरै खालामबा मा जागोन जोबोर हेफाजाब होबोदों आरो सानफ्रोमबो जोंनि क्लासआ माबोरै थांदों माबोरै थाङाखै बेखौ खबर लायो। लोगोसेनो बरमा कलेजनि स्टुडेन्ट इउनियनाबो जोंखौ खबर लागासिनो दङ। आं सानदों बे जोंनि प्रग्रामा मोजाङै मोजांनो जोबहैगोन आरो बिसोरो जिखिनि फैदों गथ'फोर बिसोर मोजां सोलोंनो हागोन। जोंना बेयाव बाक्सानि जोंनि बर'मानिल' स्टुडेन्ट गैया, उदालगुरिनि दङ, तामुलपुरनि दङ, चिरांनि दङ, क'क्राझारनि दङ। जों गोबां दाब दाब जायगानिफ्रायनो बेयाव थाफैनानै क्लास लाफैदों। बेसेबांसो फरायसाफोरा बेवहाय बाहागो लादों? जोंना क्लासा मोननै जायो। फुङाव गेदेरफोरनि जायो सिनियर सेक्सन, ओमफ्राय बेलासे 3टानिफ्राय जोंना जुनियरनि क्लास जायो।
ओमफ्राय जोंना सिनियरनि क्लासावहाय 21सोआ जायो आरो बेनिफ्राय चिल्ड्रेननियावहाय 14 जन स्टुडेन्ट दङ टटेल जोङो 35 स्टुडेन्टखौ लानानै बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो जोबोर बाख्नायथाव मोनसे हाबाफारि बियो बर' माइ आफसु अफिसनि बे जौसाङाव बे हाबाफारिखौ 10 साननि थाखाय लानाय जादों एक्टिं वर्कशप बेहाय जिरसं थियेटार गुवाहाटीनिफ्राय स्पन्सर खालामनायजों करिश्मा बर' एक्ट्रेस बिथाङा अर्गेनाइज खालामदों मोजां जादों खोब बाख्नायथाव आरो बे दिनैनि 10 सान दिनैनि 4थि सान जानांगौ बेबायदि जिखिनि गथ'फोर फैनानै दा बेयाव सोलोंजादों बेयाव अकल बरमानिल' नङा दाब दाब जायगानिफ्राय फैनो हादों चिरांनिबो दं क'क्राझारनिबो दं तामुलपुरनि दं उदालगुरिनिबो दं बेबायदिनो 30सो गथ'फोरा दा बेयाव एक्टिं कर्स माने एक्टिं वर्कशपआव इनभल्भ जानानै दं बे जोबोर बाख्नायथाव आरो जोंनि बर'मा ओनसोलाव बेबायदि एक्टिंनि वर्कशप लानानै हारिमु बिथिङाव जौगानायनि मोनसे जा थांखि बा बिथांखि बेयो जोबोर बाख्नायथाव जादों होननानै आं सानो आरो मिरु बिसानिफ्राय आं बिथांखौ हामलायनाय बावहरो लोगोसेनो बे एक्टिं वर्कशपआव जोंहा इनभल्भ जानाय बिथां रबजिता गगৈ NSD नेशनेल स्कुल अफ ड्रामा आरो जयन्त नार्जारी सार नेशनेल स्कुल अफ ड्रामा आरो चिल्ड्रेननि थाखाय सासे स्पेसियेल फैगोन बिथाङा कैलास दास गुवाहाटीनिफ्राय दा बे माखासे बर'नि मुंदांखा फावगिरि बिथांमोनाबो फावखुंगुरफोराबो बे वर्कशपआव इनभल्भ जानानै दं आं सानो बे जिखिनि गथ'आ बेयाव एक्टिं लानानै दं बिथांमोना निस्सय एक्टिङा मा बुस्थु बेखौ बुजिगोन आरो फैनाय समफोराव खामानि मावनो पारफेक्टलि खामानि मावनो हागोन होननानै आं आसा थियो बेखिनियानो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360